दिनैनि दिनावथ' नुनायावसो गोख्रों बिपिएफ आरो इउपिपिएल सानैबो नुनायाव गोख्रों खिन्थु थांनाय 5 बोसोरावहाय जिहेतु जोंहा रनजित बसुमतारी बिथांखौ बिटिसिआवहाय नाखस खालामखाबाय आरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव पानिराम ब्रह्मआ जाबायदि थगायनानै भट लानानै देरहाबोदों दा बिनि फिथाइखौ सिननायखौ आरोखि जिहेतु थगायदों बिनि फिननायखौ रायजोफ्रा होनो थाखाय रेडि आरो जोङो मथा मथि 30,000नि बांसिन डिफारेन्सआव जों देरहाबोगोन बेयो आसा दं। गिबियावनो ससियेल मिडिया नायगिरि नोंथांमोननिसिम आरो नोंथांनि बड'सा निउस आरो डिबि निउसनिसिम रोजा रोजा साबायखर दिनै बिसिम सफैनायनि थाखाय फोसावदिं मेला गाबोन सानसे दंबावो दिनैसिमबो जोङो जेसेबांनाखि जायगायाव थांगासिनो बा थांनो हागासिनो मोजां खुब मोजां पजिटिभ रायजोफ्रा सोलायनो लुबैदों आसामाव जिहेतु कंग्रेस सरकार जागासिनो दं थिग जोंनि बिटिसिआवबो कंग्रेसनिफ्राय एमएलए हरनाय दायथ'खौ रायजोफ्रा लादों आरो माबायदि फारागथियाव देरहागोन सानो नोंथाङा जिहेतु गोख्रों गोख्रों बिजाथि दङ सानो दिनैनि दिनावथ' नुनायावसो गोख्रों बिपिएफ आरो इउपिपिएल सानैबो नुनायाव गोख्रों खिन्थु थांनाय 5 बोसोरावहाय जिहेतु जोंहा रनजित बसुमतारी बिथांखौ बिटिसिआवहाय नाखस खालामखाबाय आरो थांनाय बिटिसि इलेक्सनाव पानिराम ब्रह्मआ जाबायदि थगायनानै भट लानानै देरहाबोदों दा बिनि फिथाइखौ सिननायखौ आरोखि जिहेतु थगायदों बिनि फिननायखौ रायजोफ्रा होनो थाखाय रेडि आरो जोङो मथा मथि 30,000नि बांसिन डिफारेन्सआव जों देरहाबोगोन बेयो आसा दं। रायजो राजाफोरनि बुंनाया माबायदि आसलथे मानो होगोन कंग्रेसनो बिपिएलनो मानो होआ बा इउपिपिएलनो मानो होआ कंग्रेसनो मानो होगोन रायजो राजाफ्रा बेखौनो बुंदों आसामाव सरकार बानायनोब्ला बिपिएफ आरो इउपिपिएलआ हाया दिनैनि दिनाव जाबायदि बिजेपि सरकारा जोंनि आसामनि रायजो राजाफोरखौहाय जाबायदि नाख्रेबनानै दोनदों बिनिफ्राय रायजोफ्रा ओंखारबोनो हांखुर जादों आरोखि आरो बिनि थाखायनो सोलायनायनि नामावहाय सोलायनो लुबैनायनि थाखायनो बयबो जोंखौ ओरैबायदि सहाय होबोगासिनो दं जिखिनि जायगायाव जों थांनो हायाखै बेखिनि जायगायाव बिथांमोना बुंहरदों जे नोंथांमोन फैयाब्लाबो जों नोंसोरजोंनो दङ होननानै जोंखौ बेबायदि आसा होदों आरो